दा फाइनालि हेल्थ डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोदान भेकेन्सि ओंखारसिगोन बेनो जाबाय 2720 भेकेन्सिस बेनि गेजेराव ग्रेड 3 आरो 4 थागोन जेराव नोंथांमोना ग्रेड 4 आव एप्लाइ खालामबा अनलि 8 पास जानांगोन बेनिफ्राय हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन आरो जाय नोंथांमोना ग्रेड 3 एप्लाइ खालामनो सानदों मिनिमाम 10 पास बेनिफ्राय ग्रेजुवेटसिम नोंथांमोना एलिजिबल जागोन दा लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दासान्दि आसाम गभर्नमेन्टआव 1 लाख साख्रि होनायनि खोथा होदोंमोन नालाय दा बिनिनो भेकेन्सिया फैगासिनो दङ दा फाइनालि 1 लाख साख्रि होगोन नालाय आसाम गभर्नमेन्टआव दा बेखौ लानानैनो हेल्थ डिपार्टमेन्टआवबो भेकेन्सि ओंखारमारबाय गासै 2700नि बारा दङ दा जोङो फैनोसै अफिसियेलि वेबसाइटआव दा जों अफिसियेलि वेबसाइटआव फैयोब्ला जों दासिमबो अफिसियेलि एनाउन्स खालामनायखौ नुवाखै नाथाय बेफोर माखासे नटिसआ सर्ट नटिस होग्रोयो जेरावनोखि माखासे निउस पेजआव होग्रोयो दा बिदिब्ला जों नायनोसै मा फैदों दा बेयाव जों लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो माखासे क्रिटिकेल केयारनि आइसिइउनि माखासे कल लेटारनि आपडेट मोनदों नाथाय दासिमबो बे आपडेटआ फैथ'वाखै दा आसा खालामो लोगोफोर थाबैनो अफिसियेल नटिफिकेसन ओंखारथों आरो नोंथांमोनाबो थाबैनो एप्लाइ खालामनो हाथों जायफोरा एलिजिबिलिटि जायो गोरोबो नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामनो हाथों दा बिदिब्ला जों थांसै गुबुनाव दा लोगोफोर जों बे मोनसे सर्ट नटिसखौ नायग्रोनोसै बेयावनो माखासे डिटेल्सआ फैग्रोखायो दा जेरै जों मोनदों एनएम दा फार्स्टआव जों एनएम मोनदों बेयाव भेकेन्सिया दङ 353 बेनि गेजेराव जोंनि एसटिपिआव 35 दङ दा लोगोसे स्टाफ नार्समोन नोंथांमोना 17 नाम्बाराव मोनदों गाहायाव बे जाबाय 164 भेकेन्सिस दङ बेनि गेजेराव एसटिपिआ 16 दङ दा नोंथांमोना बेयाव माखासे नटिसखौ नायग्रोनो हायो आरो ड्राइभाराव जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों 73 दङ भेकेन्सिया दा बेनि गेजेराव जोंनि एसटिपिआव 7 दङ स' नोंथांमोना टेकनिकेल लाइनावबो मोनदों ड्राइभार थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जेरै 108फोर थानो हागौ बा जायखिजाया नोंथांमोना मोनगोन आरो टेकनिकेल लाइननि ड्राइभार आरो बेनिफ्राय दानिया जों नन टेकनिकेलाव फैयोब्ला स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों एलडिए दा एलडिएआव दङ भेकेन्सिया 107 थागोननो आरो बेनिफ्राय एसटिपिआव 11 थागोन बेनिफ्राय हेल्थ एडुकेटर दाखालिबो एग्जाम जादोंमोन बेयाव एसटिपिआ 9 दङ गासै 87 भेकेन्सिस दङ दा लोगोफोर 30 नाम्बाराव एमपिडब्लिउ दङ 260 भेकेन्सि दङ नोंथांमोना बेयावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो जोंनि एसटिफ्रा 26 भेकेन्सिस दङ दा गोबां दङ दा बेनिफ्राय जों फैबाय दानिया माखासे क्वालिफिकेसन होनाय लोगो लोगो दा नोंथांमोना क्वालिफिकेसनखौ उनावहाय नायदो अफिसियेल फुल नटिफिकेसन ओंखारबा नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै दा जोंनि एसटिफ्रा बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन खिथाखाबाय आरो लोगोसे नोंथांमोना ग्रेड 4 आव गासै भेकेन्सि मोनगोन 1192 भेकेन्सिस दङ बेनि गेजेराव सुकेदाराव 114 थागोन कुकआव थागोन 18 दा बेबायदि मोनगोन बेनिफ्राय फिल्ड वार्कार थागोन 24 आरो लोगोसे ग्रेड 4 लेभेलाव थागोन 402 दा ग्रेड 4 होनाय लोगो लोगो गोबां थागोन नाथाय डाइरेक्ट होदों ग्रेड 4 बेयाव 402 थागोन बेनि गेजेराव गोबां भेकेन्सि थागोन आरो मेल एटेन्डेन्टआव थागोन 20 बेनिफ्राय नाइट सुकेदाराव 22 थागोन दा नोंथांमोना बेफोराव अनलि 8 पास जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हागोन आरो दंबावो पियन लेभेलाव दा पियन लेभेलाव नोंथांमोना नुनो मोनदों 160 बेनिफ्राय सुइपाराव थागोन 145 थ' लोगोफोर गोबां दङ भेकेन्सिया वार्ड बय दङ नोंथांमोना बेयावबो 106 मोनदों दा नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नेक्स्टआव मोनफिनजोबगोन जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन दा बेयाव गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन दा नोंथांमोना जास्ट रेडि जाखादो दा नोंथांमोना बेखौनो जास्ट इनफरमेसन होग्रोनो भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना गासैबो नांगौ डकुमेन्ट्सखौ प्रभाइड खालामनो हायो आरो जायफोरा नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट दासिमबो इसु खालामाखै दा बेखौ नांथारगौ खालामना ला अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो हानायसेबांखौ रिप्लाइ खालामनो हागोन आरो आसा खालामो नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना जायफोरा कमेन्ट्सनि रिप्लाइ मोनाखै मानोना गोबां कमेन्ट्स फैयो नायजोबनो हाया जायो थ' नोंथांमोना बेखायनो हानायसेबां नोंथांमोना फुल भिडिअ नाय बेयावनो गासै डिटेल्सआ थाखायो नालाय दा आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौबो शेयार खालामगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो मानोना लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेला 50K जानो थांगासिनो दङ साबस्क्राइबारा दा नोंथांमोना सापर्ट होबाय थायोब्ला थाबैनो 50K जाथारसिगोन आसा खालामो नोंथांमोननि अननायाव गासिबो थ' आंनियाबो 50K जाथों